गोबावैबाबो नोंथांमोन आं मोनसे भिडिअ लाबबाय आरो बे भिडिअआव नोंथांमोन आं बुंगोन जोंनि गोदान चिफआ बिटिसिनि गोदान चिफ हाग्रामा महिलारी सारा मोनसे बाथ्रा बुंदों खौरांगिरिफोरा बावैसो होलांनाय जि साखरि VCDC चेयारमेन आरो फरेस्ट गार्डनि जि साखरिफोर बेवहाय सोरबा सोरबा जेनेबा 2 नम्बरि दोङो जायफोरा माने 2 नम्बरि दोङो बै 2 नम्बरि थानायफोरा केन्सेल थांगोन आरो गोदानै होफिनगोन बेबायदि मोनसे राव बुंदों बिथाङा थामहिनबा जायफोर बिथांमोना साख्रि मोनबाय जानागौ सोरबा सोरबा रां होनानै लादों बेबायदि बांसावबाय थानायखौ नोंथांमोना नुदों स' जायफोरा रां होनानै बा बेबायदि 2 नम्बरि लादों साखरिखौ बिसोरनि साखरिया केन्सेल थांगोन बेखौनो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बे बाथ्राखौ नोंथांमोना आङो सावरायनो सम मोनाखैमोन आं दिनैसो नोंथांमोननो लाबोदों दा बिदिब्ला जायफोर बिथांमोना बे साखरिखौ मावबाय थादों दा बिथांमोननि गोरबोआ माने गुलुब गुलुब जाबाय थादों आरो बबेखानि बेबादि जुदि खालामोबा मा धरननि परिस्थिति जागोन बेखौथ' खिन्थासिगोन समाजो खिन्थासिगोन आरो बै परिस्थितिया बहुत बेलेग धरननिबो जानो हागौ जायफोरा साखरि मोनखाबाय जायफोरा रां होनानै साखरिखौ लादों होननानै जुदि प्रुफ जायोबा बै मानसिनि अबस्थाया मा जागोन बेबो साननो गोनां जाबाय दानियाबा स' महिलारी बिथाङा मा खालामो चिफआ मा खालामो समाजो खिन्थासिगोन बे दुखुनांथाव बाथ्रायानो जाहैगोन आरो सोरनिबा थाखाय जायफोरा रां होनानै लादों बा माबा मोनसे 2 नम्बरि खालामनानै साखरिखौ लादों 2 नम्बरि टाइपै जायफोरा साख्रि लादों आरो बिसोरनि साख्रिया निश्चय दानजोबनाय थाङोबा बुंनो हाला मा जायो माखासेया मोजां मोनगोन नाथाय माखासेया जोबोद दुखुबो मोनसिगोन अब्लानिया पुराना फाइलफोराबो ओंखारनो हागौ नङा होमबा सोरबा गोजाम फाइल्सफोरखौबो दिहुननो हागौ आरो गोदो गोदाय जालांनाय घटनाफोरखौबो सोरबा रायखांनो हागौ स' माने एक्सन एन्ड रिएक्सना बिथ' जाबाय थासिगोन दा मा खालामसै सरकारासो मिथिसिगौ गोबानो मोजांबो मोननो हागौ गोबानो दुखु मोनसिगोन साख्रि होननाय बुस्थुआथ' बेनो आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव महिलारी बिथाङा आरोबाव मोननैसो बाथ्रा बुंबावदों 14टा डिपार्टमेन्ट बै 14टा डिपार्टमेन्टखौ माने लाफिनसिगोन जेनेबा लाफिनबायानो बा CMआबोथ' बुंदों माने बे डिपार्टमेन्टखौ DCनि आखाइनिफ्राय माने बोखारनाय जाबाय बेबायदि बायदिसिना स' बेबायदि आरो माने मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाहैबाय डिपार्टमेन्टखौनो हरलाय लांलाय खालामलायनो हानाय एसेबां इजियै बे बाथ्राया माने एसे मिनथावनायानो आरो जोंनिया बेखौ आं बेलेग सानाखै आं बेखौ मिनथावना सानदों आरो मानोना डिपार्टमेन्टखौ लांफिननानै लाफिननाय बेबादिया मिनथावना बाथ्रा माने बेबायदि पसिबल जाया आसलते खनसे जुदि लांबायबा बेखौथ' हरफिनगोन बे साननो गोनां देट मिन्स बे आसलते लांलाय लाबोलाय जालायनाय होननाय बाथ्राया एसे मिनथावनासो जादों आरो माने बाथ्राया ओरैबायदि रियेलिटिया ओरैबायदि आरो DCखौ सुपारभाइज माने सालायनो होदोंमोन जाहैबाय आरो बै सालायनो होनायानो जाबाय लांनाय आरो DCखौ सालायनो होलाबानो बियो फैफिननाय जुदि एक्जेक्टलि जुदि दाननानै बै डिपार्टमेन्टखौ जुदि जों लांनायमोनबा दाननानै जुदि एक्जेक्टलि जुदि गोरोबथानि रुल्सखौ भायलेसन खालामनानै जुदि लांजोबनायमोनबा बे माब्लाबो रिटार्न जानाय नङामोन खारन बियो बे बुस्थुखौ लांनोनो हाखाया मात्र सालायनो होदोंमोन आरो बे बुस्थुआ दा लांलाय लाबोलाय माने मिनथावना जादों आरो सेन्टेन्सआ जायखिजाया लांबायनो होनना बुंसिगोन आङो स' बै लांनाय डिपार्टमेन्टआ फैफिनसिगोन देट मिन्स बेखौ EMफोरा MCLAफोरा मा खालामनो हासिगोन बिन्दास सालायनो हासिगोन जि गोसो बेखौनो खालामनो हासिगोन आरो ना बेयो जासिगोन निश्चय स' गोबानो बुङो माने DCआ सालायबा माने खामानिया स्ल' जायो घटनाया बारा जायो नाथाय MCLA EMफोरा सालायबा घटना होमबा जाया नामा बेबो साननो गोनां जाहैबाय आरो ना आरो एक्जेक्टलि मोनसे डिपार्टमेन्टखौ सालायनायनि ट्रेनिंखौ जेनेरेलि DCफोरनोसो होयो ट्रेनिंखौ बिथांमोना बिनिनो ट्रेनखा स' बे हिसाबै बुंनो हाया नेगेटिभ पजिटिभा जेरावबो थागोन स' जियानो जाया मानो लाफिनदो मोजाङानो जाबाय सिगां बिन्दास माने बेखौ सालायदोंमोन खामानिया फास्ट जागोन निश्चय खामानिया फास्ट जागोन नाथाय घटना होननाय बुस्थुआ बेलेग बियो जेरावबो जागोन अफिसार थाबाबो जागोन अफिसार गैयाबाबो जागोन बेसुदा स' जियानो जाया मानो बे 14टा डिपार्टमेन्टआ फैफिनबाय बे फैफिनसिगोन जोबोद थाबैनो फैफिनसिगोन आरो CM बिथाङाबोथ' बुंदोंना बे बाथ्राखौ निश्चय फैफिनसिगोन नाथाय मोनसेया जाहैबाय आगोलनि जि हाग्रामा महिलारीनि समनि चिफनि दानि जि चिफ बिथांनि जाय समाव 67 बोसोराव EMफोरा जाबादि स्टेटासमोन जाबादि माने एस्कर्ट लायोमोन बैबादि स्टेटासखौ मोनफिनगोन बेबायदि खेमताजों जोंनि EMआ सोलिगोन बेबायदि बिथाङा बुंदों नाथाय बे बाथ्रायाव आसाम सरकारा राजि जागोन ना जाया बेखौथ' बुंनो हाला स' आसाम सरकारजों रायलायबाय थादों बायदिसिना बेबायदि बुंदों हाग्रामा महिलारी बिथाङा
आरो फार्स्ट प्रायोरिटिया जाबाय हानि पाट्टा आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं मोजां बाथ्रा बुंदों बिथाङा नेपालावबो गेस्ट हाउस बानायगोन मुम्बाइआवथ' बानायगोन आरो जम्मु एन्ड काश्मीरावबो गेस्ट हाउस बानायनायनि बाथ्रा बुंदों आरो बे जोबोर मोजां बाथ्रा बेयो गुड स्टेप स' बिथाङा बेखौ जोबोर थाबैनो मावनाया दरकार ओरैहाय राजु नार्जारि बिथाङा 3 मासनि गेजेरावनो हानि पाट्टानि खामानि बा गुबुन गुबुन जेसेबां बिथांमोना प्रतिश्रुति होदों माने मा होनगोन इखो प्रतिश्रुति माने खोथा होदों जे जों मावथारगोन माबाथारगोन बेखौ जेसेबां हायो थाबैनो मावनायखौ लुबैदों उइथिन 3 मान्थ्स आरो बै उइथिन 3 मान्थनि गेजेराव जुदि मावाबा माने अपोजिशननि रलखौ गोख्रोङै लागोन बेबायदि मोनसे आरो मा होनगोन इखो कल टु वार्निं होदों आरो बिथाङा राजु नार्जारि बिथाङा UPPL निफ्राय बिदिब्ला नोंथाङा बुजिबाय 16टा डिपार्टमेन्टआ फैसिगोन आरो हानि पाट्टाया फार्स्ट प्रायोरिटि आरो सोर डेपुटि स्पिकार जाखो सोर स्पिकार जाखो बे एक्जेक्ट दासिम इनफरमेशना माने फाइनाल जायाखै आरो सोर चिफ जाखो सोर डेपुटि चिफ जादों बेखौथ' बुंनो गोनांथि गैला नोंथांमोना मिथिजोबखाबाय बेनिखायनो नोंथांमोना हुसियार थादो आं बे भिडिअ बुंनो नागिरनाय बेनो जायफोरा साकरि मोन्दोंमोन बावैसो प्रमद बर' बिथांनि समाव बिथांमोना किन्तु साख्रिया दानजानाय थांनोबो हागौ दे जुदि दानजानाय थाङोबा बे बिथांमोननि थाखाय दुखुनांथाव जागोन आरो माखासे मानसि जायफोरा बे साख्रिनि थाखायनो भटखौ बिपिएफनो होदोंमोन बिथांमोना बिन्दास मोनसिगोन आरो नाथाय बेबो नंगौ बै मानसिफोरा जायफोर इउथआ बेबादि माने होख्राव होसि खालामनानै बिपिएफनो भट होदों बिथांमोना बेबाराव साकरि लानो हानांगोन किन्तु हायाबा बिथांमोनाबो फिन लस दं बे साननो गोनां जाबाय स' बिदिब्ला आं बांद्राय बुंला माने इन्टारेस्टिं बाथ्राया बेनोमोन माने आं बुंनो नागिरनाया बेनोमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा सोरनिबा साकरिखौ दाननो थांगासिनो दङ हुसियार बेनिखायनो नोंथांमोना